क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों खुंजानाय 13 बोसोर बैसोनि जे फुटबल बादायलायनाय बेयो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोजोरथियारि मावथांखिनि बाहागो आरो बे जोबथा गेलेनाय बिसमुरि आरो रामफलबिल दख'रा जों बेवहाय फाइनाल मेच गेलेगासिनो दङ आरो नोंथांमोननि गेजेरजों जोङो बे गेलेनायजों लोगोसे बर' माहारिखौ गेरेमसा माहारि खालामनायाव गेलेनायनि गेजेरजों मोनसे लामा जिहेतु दिनैहाय माहारि फोजाखांनायनि थाखाय गेलेनाया मोनसे माध्यम आरो बेनि दारै जाहाथे जोंनि गुबुन गुबुन बैसोनि लाइमोननि जे गेलेनायनि फारसे जाय बिथांमोना गोसो दङ बिथांमोनखौ थुलुंगा होनाय मोनसे आरो गुबुन गुबुन जाहाथे लाइमोनफ्रा मोजां गोथों लामा लानो हायो गावारि डिसिप्लिनजों लोगोसे समाज न'खर गासैखौबो नोजोर बोनानै ड्राग्सनि हेंथायै आरो गुबुन गुबुन फेग्रा बेसादनि हेंथायै जाहाथे गसंथानानै थांनो हायो मबाइल एडिक्शननि हेंथायै गसंथानानै थांनो हायो लेखा फरायनायजों लोगोसे गेलेनायखौ जाहाथे जोङो बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि दानायनि मोनसे गोथों लामा जोङो दिनै गायसननायनि राहायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों नाजादों आरो बड'फा फुटबल क्लाबनि मुङै जों बिथांमोनखौ बे क्लाबाव जों स्कप होदों आरो आन्डार 13 गेलेगिरिया देग्लाय बड'फा एफसिआ आसाम लेभेलनिफ्राय नैथि मोनसे टीम हिसाबै इन्डिया लेभेलाव इउथ लिग गेलेहैगोन आरो बेनि थाखायनो जों गोजोननाय मोनदों आरो उन समावबो जाहाथे जोंनि लाइमोनफोरखौ जों बेबादि थुलुंगा होनानै मुंदांखा स्टेट लेभेल नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलाव जाहाथे बिथांमोना गेलेगिरि जाहैनो हायो बिनि थाखायनो जोङो बे आन्डार 13 फुटबल कम्पिटिसनखौ जों खुंबाय थागोन।